जानायनि रेडि नै बा बया गिदिर गिदिर सम्पर्ट या terna dengan मोखांसे kan Lebih गोनांलाय बुंखेल'बानो गोसोम जागोन बियो गाङा थफाया गुंखे गेल'नानै फारफोराव सिथाबना दोनो ओंखायनो दामिकनिखौ लाजाया जेरावखि थाङा प्रब्लेमा मोनसे नङा मोनसे जाखाथारो आरो मानसि गासेया मा जाबावगोन जिबनाव हिनजाव गासेथे थरायनाखौ जेरावखि लाङा मानो मायबा मोनसे नङा मायबा मोनसे जाखाथारगोनानो दासो हमना मोनबोबाय जेनेबा आंनि हाबा जानायाबो 3 बोसोर जासिगोन नालाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो दासान्दि मोजाङै दं दंनायालाय अब्लाबो माने देहायानो मोजां नङा गाङा टप्पानिया बिदिनो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय गाङा टप्पाया पाथर जादों होननानै बियो माने 3.9 mm जादोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय मुलि जानानै खमायदोंमोन आरो 3 mm जादोंमोन ओमफ्राय दा बेसेबां जाना दं बेखौ मिथिथ'वा जिखिजाया दा मुलिया जोबनानै दं बेखौनो लायनो जोङो पाठसालायाव थांनो नागिरदों गांगा टप्पाजों आंजों माने उपाय गैया आरोना संसारा बेनो आरो दासो हमना मोनबोबाय जेनेबा आंनि हाबा जानायाबो 3 बोसोर जासिगोन नालाय दासो हमना मोनजोब्बाय आरो संसारा मा संसाराव थाखा फैसाया बेसेबां मुल्य गोनां संसाराव बेसेबां मा हान्थिनांगौ जायो थाखा फैसा खामायनो संसार जानायाव मा नांगौ मा नाङा दासो हमना मोनजोब्बाय आङो माने ओंखायनो उन्दै बैसोआव हाबा जानाङा होननानै होनो आरो मानसिफोरा बेनो आरो माथो होनबावनो दा उपाय गैया निजिनि बेमारखौ निजिनि नायना लायाबालाय सोर नायबावनो ना गांगा टप्पा उन्दै समावसो बिमा बिफाया नायोमोन देरबा लावबाथ' बिमा बिफाया नायलाना गाव गाव आरजिनानै गाव गाव जायाबा दायो थांनोसै आरो जोङो मुलि लायलायनो दा बेसेबां थाङो गांगा टप्पाया जालायसिगोन जियानो जा थाखा फैसाया गेदेर नङा मानसिनि देहायासो गेदेरसिन थरायनाखौ जेरावखि लाङा मानो मायबा मोनसे नङा मायबा मोनसे जाखाथारगोनानो दिनैबो एकदमबारे मा जालायगोन नायाबानो नै मा जाखो नै सेन्देलखौनो बसना फैलायबाय मिथिना हौ बसना लालायखो पटदनो माथो दा गोदान बायलायदो गादोसो बेखौ वासेबोल नोंखाया होनखादोंमोन ना बेखौ सुनाङा होनखादोंमोन ना बेखौ दा नागिरलायदो गोदान सेन्देल माबाग्रा इखिनियाव गैयाना साला एनेखवा जथ' पथ' मानसि इयो आंनियाव नै मुलि लांनो फैदो ओमफ्राय इयासो गाव सेन्देल बायनायनि आथुर जाग्रोबाय मिथिगोना मा जाबावगोन ओइयाव सुथाबहैनो हागोन दे ओइ जा मोनसे दं सुथाबग्रा पटदनो साला माबा माबि मावना लाबोदो जेरावखि लाङा मानो मोनसे नङा मोनसे घटना खालामगोन आरो इयो ओरैबायदि आं दा मुलिखौ लाग्रोनोसै लानानै ओमफ्राय सुथाबनो थांनोसै आरो सेन्देलखौ गोदान बायना गारदो सुथाबगोनसै खिन्थु मिथिबाय इनो बेसे लेथ्राफोर होनदो गोदान बायना सुथाबगोनसै जेरावखि थाङा प्रब्लेमा मोनसे नङा मोनसे जाखाथारो आरो मानसि गासेया मा जाबावगोन जिबनाव हिनजाव गासेथे नै दासो गफैदो ना दहाय लामायाव गबोनाय दासो गखादो गं जाना दं माबाथाय ओमफ्राय गना होदो मा गांलाब जाखो होनना 400 थाखानि सेन्देला निन जाबाय सुनाङानो होनखाबाय थायो दै फिसिबाय थायो सुवाखैलै इखो आङो माथो जदो मालाय हारसिंनो गोदान मोना खिन्थु सुथाबनांगोनसो मिथियो बायगोन गोदान बायलिंना लाब गैया लुबैनाबो जेरावखि लांफाया मानो मोनसे नङा मोनसे घटना खालामगोन आरो थरायना एनेखवा मानसि एनेखवा हिनजाव दा इनि बदल माने मोजांसो जाबाय सेन्देला जबाय नालाय दा गोदानसो बिनो खाबुआनो मोनलायबाय गोदान बिनो खाबुआनो मोनलायबाय नै दसेनो मालाय सुथाबनासो होनांगोन गोदान सुथाबगोनसो नै सुथाबग्रानावसो फैबाय जोङो एक जथ' पट'ल मानसि खासे बेथो खुरा हैथ'ल' मारो दिए उलाय गेल बुस्थुथु साला नैफोरबायदि अना दं मिथिगोना थारना बेयाव दखान थाखानायखायसो सुथाबग्रा दखान थानायखायसो नङाबाथ' गोदानानो होनांसिगोन आङो बिसोर गाखाबायानो दे मारो दियागौ ओइ खावसे गाखाबोबायानो नैबो खावसे गाखाबोबायानो नै ओंखारखाबायानो नैबो होमबा बेफोरबायदि सेन्देलखौनो 400 थाखा बायना लाबोदो मिथिगोना
जानला मानला सेन्देला बेखौबो जायो बेखौ मोनाबालाय नोंनो इफोरबायदिसो लांनांगोन सेन्देलखौ मिथिबाय इफोरबायदि सेन्देलखौसो लांनांगोन नोङो एने खहा गेदेर आइथें एने खहा गेदेर गेदेर सेन्देल नांगौ इनो मायबा मोनसे मोजां सेन्देलखौ पसन्द जाबाथाय इनि आइथेङाव हाबजायानो आरो इयो मिथिबाय इदि जायो धरनाया जिबनाव अ गासैखौबो सिथाबखागोन धरले सुब्रेजोबखाबाय नै गानबायल थादों दा बालनो बासिगोन धरना नाया माने नै सुजाखौ नाया माने नै एकदमबारे सलानो गैथारला इखौनो होफैबावदो नै नुबाय ओमफ्राय आरो नैबो नै एकदमबारे तलायानो गाथारनाय नोंनाथ' एसे दंबावोसो नै जुथाखौ नाया माने जुथाखौ जुथाया माने सलदो माबादो आइथिं हाबग्रादो एक्सट्रा जाजोबनाय बेखौनो सुथाबनो फैबावदो मानसिफोरा नुबाय এনেকুৱা डेन्जार डेन्जार सेन्देल सुथाबनो फैनाय नुबाय आङो दिनै सरायनानै माबायावनो फार्स्ट टाइम सुथाबबायनो धरनाया फार्स्ट टाइम सुथाबना सेन्देल गानदो जाहैबाय এনেকুৱা थैनि नुबाय धरनाया फार्स्ट टाइम सेन्देल सुथाबनानै गानदोयो नङाबा मालायफोरा माबायदि अबस्थानि सेन्देल नैखौबो नाय सैमा अरस' जानानै आथिं आसि बिमा हाबग्रायानो गैया नै आसि बिमा सोग्रायानो गैया इखौनो गोदान बानायनो फैफिनबावदो नुबाय माने मानसिया जाय बुस्थुखौ कमफर्टेबल मोनो इ बुस्थुखौनो माने जाय बुस्थुखौ कमफर्टेबल मोनो इ बुस्थुखौनो माने नांफिनग्रा जाबाय थायोना इ खारनैनो सुथाबफिननो लुगैबाय थायो मानसिफोरा सिबाबो गोजोननायानो आलदा जायो दब्बाया 50 थाखायाव ओंखारगौबाय नङाबाथ' गोदान बायना होखानांगौमोन बया गोब जाखाबाय नैबो दोलाबावबायसो ओमफ्राय उपाय गैया गोदान बायना होथारनांगोन नों थेवबाबो गवा नै पाठसालायाव इयाव फैबानो मोनखागोन आरोना नै इयाव सुथाब फैबानो जाबाय सेन्देल गिदिर खायमा कालारनि दंखायो इयाव फै जायना सेन्देल जदो थरायनायासो मिथिसिगौ आरो 3 बोसोर जाबाय मुस्रि गांसे उन्दुबाय थानाया ओमफ्राय मायाव मुस्रि बायनो लानानै फैदो बबेयाव बिशालाव मुस्रि मोनो हो बिशालाव मुस्रि मोनो होननानै आं दिनैसो मिथियो बबेजों मोनदों नोंलाय बिशालाव मुस्रि मोनो होननानै बिशालाव नंगौ बुंनायबा दिनैसो फार्स्ट टाइम आं बिशालाव मुस्रि नागिरनाय मोनफेरांदों आरो नै बबेजों गोजौआव नामा हो गोजौआवथ' गोजौआव आं बुंखादोआनो थरायनाखौ बिशालाव माबा मोनखाया मुस्रि मोना होननानै बयनो नुबाय नै इनिनो बोरै लोगो मोनदोंनो बिराद सैतान नुबाय सिरि फैनानै हो सिरि फैनानैनो ओइ टन गैया जोंनि एरियायाव फैनानै नुबाय माबायदि शपिं खालामफैगासिनो सा सेन्देलखौ बस'नानै बया हाकार खालामबाय आंखौ मिथिबाय स्टाफ प्लेस जुना लाना फैबाय मा बुस्थु ओमफ्राय मा खैथायाव फैनाय नोंसोरलाय 10ता सिरि नै मालाय नुवाखै बा शपिं इमान शपिं नुबाय बबेजों आंनो माखैथो नागिरदो एख' प्लेन गैयामोन बेफोरबायदि फैनायनि ओमफ्राय इसोरखौ लोगो मोनगोन होननानै एख' प्लेन गैयामोन ओमफ्राय सिरि मा बहा जायगायाव दंफैयो बिसोरो रायखांदोंसोमोन मा बुस्थु खोन्थानो फैदों आं नुबाय नै आंना दंखायो दियांसे दंखायोमोन आंनाव नुबाय नै बुहुद बुस्थु लाबाय नै सिरि फैनानै पाठसालायाव माइयो गान्दु मालाय शपिं खालामगासिनो माबा माबि जोंहाबो मुस्रि नागिरना फैदो शपिं मलावथ' मुस्रि मोना होननानै मिथिखागोआनो नै हिनजावफोर लोगो मोनलायबा नै माबायदि जायो बाजार खालामनायफोरा मावो आरो मा बुस्थु ओइ गोबाथार इयो उवार गान्दुवार गेदेर जानांगौलै माखौ नायो नुबाय नै बिसोरो एकदम साला मायाव गानगोन इखौलाय सुथेनायसो
Hotelan dono naमा le रोङा गारान नुबाय मालाय गस्ला बिसिना गालांगोन दायो आथारान दुसं शिलंआव इखोसो गानलांनो खोमा बारसिंग्रान गादों सि 이렇게 간다고 더 싫어 상대요. बारसिंग्रान गादों 연자로 가다래. आत्रा 간다 마만데 땅 비라고 한다. 아니야 난 이거 제. फिल्म नैसा मालाय कार्टुनाव पेकिं खालामलायनाय माल लाबाय कार्टुन सिलाखाबाय नामा कार्टुन सिलाखाबाय थरना मोननै मोनथाम मना जागोन आरो जानाय नङा गोबांथार ना माला नै कार्टुनावसो लांसिगोन नै मालाय गावसासो मिथिसिगोन आरो कार्टुनखौ मायाव खाथाबना लांनो नागिरदो खाथाबग्राबो लाबोफालाय दोनो नालाय 잡히디 잡히. 테마याव जगोन मानसियालाय एकदमबारे माने जोंहाबो माबा लांनो फैदो हिसाब माबा लांनो फैदो इयाव लोगो मोनलायलायनानै बेफोरबायदि लोगो मोनलायलायनाय जादों आरो माने नै पटननो लोगो मोनफैनानै माने हिसाब जोंहा मुस्रि नागिरनो फैबाय मालाय हिसाब दंखाबोयोनो शपिंआनो खालामखांखाबायमोन ओमफ्राय जोंहाबो हिसाबै गिदिंफाबाय आरो जाखाबायमोनानो अ सिरि सिरिनो फैखोमानानै बा बिराद माल लाबायलै नै 이산 발차이나 가는. पाठसालाया खाथिसिन जायो नामा अ 상가이드만 가봐. अ माने पाठसालाया खाथिसिन जायो नलबारि जों आरो नलबारिया खाथिसिनसो जायो होनना बुंदोंमोन नै कार्टुनाव लागासिनो 이거 아람 잡아 नैल'सो ओमफ्राय दिन्दां फैदां लाना थांना किटि लोङा ओरैबादि माल लाबाय माने बुंनोनो नांखाया नै मानसियानो माल माथाजोंनो बुंजोब्बाय दायो जोङो मुस्रि दखानाव थांसै आरो जोंजों लोगोसे थांबानोसै नायनो र' मा मा लादो नै होखादो माला जोंना नै एसेल' मुलि लाबाय ओमफ्राय सामुस दोनग्रा ओमफ्राय मिथाइल' लादो आरो दायो थांनोसै मा मुस्रिलै ला थेमा गोनांलाय ओरैनो थेमायावसो दंखायो आरो मुस्रिया इनिनो ओमफ्राय नायो बेलेग पिस माने मुस्रियानो जिबायमोन आरो सानसे दिना खानैजों नांलायलायनायाव गांगाथ' बे बिसिगासिनो बिसिना होना जिलाङो ओमफ्राय ना दिनैसो मुस्रि बायनोसै आरो फार्स्ट टाइम बेसेबां लायो मिथिला जागोनलै डेन्जार मुस्रिलै लाय 1600 ना मा होनदोंमोन 16 थाखानि मुस्रियाव उन्दुनो नागिरदो थराय 1600 थाखा बिदो इ मुस्रिखौ नै बाल्थिङाव दं नै हेसर नाङा आंनो गांब्रैसो बायगोन आङो 300 थाखानिखौनो दा लायनो थांबावदो नै गोदान बिराद गिदिर आरो दखना ओइनो खम दामनिखौनो गांथामसो लांगोन एसे दामिकनि नाङा 600 500 मोनो इमान दामनि मोजां आरो मोजाङालाय नै रोबै गोनांलाय बुंखेल'बानो गोसोम जागोन बियो गांगा थफाया गुंखेल'नानै फारफोराव सिथाबना दोनो ओंखायनो दामिकनिखौ लाजाया लोगोफोर लाबाय नै 500 मानि लादोना गांगा थफा दायो थांनोसै जोङो मायबा मोनसे जानानै going to home जानायनि रेडि नै बा बया गिदिर गिदिर संबोरथाया थरना नोंहानि मोखांसेखा जानायनि सिगां आखाइ सुग्रोना लानो जानायनि सिगां माबायदि जानो माबायदि मोजां साखिग्रोबायानो जोंना होदो गेस्टिकआ इये हानलायनि उदैयाव जानायाव माथा माथि गैयानो मादि इन्थ' खालि ममल नांगौ फोर दायो पानिपुरि जानोसै आरोना बिराद मेंबाय किटि आं संसेर ओमफ्राय गांगा थप्पा दायो जोङो जानोसै आरोना नै पानिपुरि हो मोनजायो इखौबो पियास होयो नै गोथाव मोनो आङो जानानै नायसं नों खनसे पाठसालायाव मुगथुवानि नामा थांनो गोनांनि मुगथुवानि हो थांनो गोनांनि मुगथुवानि गोथाव सोरसो आं लोगो र' माने जों इनिफ्राय गावस्राना थांसै ससे थांनानै गावस्रासिगोन ओंखायनोथ' नै फरायनाया मुगथुवानि खालामबायनो मुगथुवानि आगाराव लायनोसै
दायो जोङो उनाव थांनो गोनां टाइम जानानै दङ थांनाय जायोना जाया नायनोसै अबा लोगो मोनो नोंसोरखो जाता जायगायाव लोगो मोनो नोंसोर नोंसोरसो मिथियो आरो आंहा नोंसोरखो लोगो मोननानै दा बांसिन बाराद्राय जाबायना शपिंआ खम बानायनो सानदोंमोन आङो बाराद्राय थांबायनो जों जायगा जाबाय नालाय बेनो नोंसोरो जाबाय दा जोङो खुसेर लोंनो थ' पानिपुरि जाखांना फैनानै आलौनानै खुसेर बिदै लोंफैलायबाय खुसेर बिदैनो खुसेर रोसि माबायदि मोजां आलौगाबाय नामा आलौगाबाय दा जोङो थांबाय थानोसै थांनानै न'आव मोनहैनानै फोजोबनोसै आरो नामा धरना बिसोर बोरै गावस्रानोसै जों बोरै गावस्रानोसै ना ha? एवाखै दायो जोङो जाखां लोंखां फैबाय आरोना लोगोफोर गांगाथफा आं ओमफ्राय किटि लोङाबो नै फैबाय दायो जोङो थांनोसै बिसोरखौबो नागार हरनोसै आरो अबे लामाथिं फैदोंमोन जि लामाखै फैदोंमोन बे नागार हरफिनोसै ओमफ्राय जोंबो थांनोसै आरो लोगोफोर दायो जोङो केन्दुगुरि मोनबाय आरो ओमफ्राय ना इसाबो थांसिगोन नै जौतिस्लाब थांसिगोन ओमफ्राय ना भिडिअ लानाया जायाखैमोन खेबनै लाबायो भिडिअखौनो सेम स्टाइलाव ओमफ्राय किटिया नै बाबुनो मेथाइ लांफानो नागिरदों मा लायखो बासिगासिनो मोनबेसे लाखोथाय फिसालायाबो ललिपप मोनसेल' बिहरलायदोंनो अन्थाव बाथावनो नै इखि थांसिगोन नै इसोरो ओमफ्राय जों बागबारा थांनाय लामा ओमफ्राय सोनाबजों जोङो थांसिगोन ओमफ्राय दा संसेर मोना इखि थांसिगोन नै